HB बड' अफिसियेल। हेल' आब'। हाय फंबाय ना बिनानावसो जायो। आब' मा ओंख्रि जाखो? सबाय खारै। बबेनि जाखोमोनबा सिनायासै माथो। आं बाक्सानि। नंगौ नामा? आब' नोंनो खिथा बायदि दं। आंनाव मोनसेल'। मोनसेयानो काफि। आब' नोंनिखौ फुल सापर्ट खालामाखैबा खालामना हो। खालामना होगोन दे। दों गैयामोनबा नोङो आंनियाव जायखिजाया भिडिअ' कमेन्ट हरना दोनहर दे खालामगोन आं। अके। खोमासो दे आब' थाथ' एमबि गैला इस एमबिसो गैलानो दुर्गा फुजानि सोरबा दख'ना बिग्राखोथ'। हाय मेडाम हेलौ सार बा मालाय आजिखालि खबर लालायला गावसिनिया मनि जाजोब्बाय नालाय। ना निरन्जय सार गावसिना मन' जाजोब्बाय नालाय। आंखौ खबर लालायला दानिया। खबर लायो रे मेदामनो लाया दे। आंखौ बावगारजोब्बाय गावसोरा सायाव गोजौआव जाख्लायाव उथिजोबनो हाबाय नालाय। नायगौवाय भिडिअ होगोन र' न'आव थांथ'आबा न'आव थांसै होनलाय। ओरैसो होनलाय हायालै नायगौवाय भिडिअ होनाया आं मालाबाबो। मोजां ना खबरा दंसाबो गेजेरावनो। नोंनालाय बोरै सार? लाइक होदो दे मा एफा गोबावजों लाइक फैनायखौबो सापर्ट होआ रावबो। दं डिउटियावनो दं ए दे आंहा थांनोसो जासिगोन। दहाय थांना फैबाय ओंखाम जानो दा थांलायनो जाबाय। बे दसे ओरैनो रायज्लायनो होनना फैदों। उपाय गैया बहा दं? आङो गुवाहाटियाव। न'आव थांसै र' थाला।
बासिबाय आं खामानि मावनो। सान्दुंआव थाइटे गोसोम जाजोबलायबाय आङो। बहा नोंना न'आ मा मावो? गुवाहाटियाव। आं गुवाहाटियाव खामानि मावोलै फिसा फिसा। आंना न'आ बाक्सायाव आरो। सानसुमै फसल मा खालामदो? जिरायगासिनो, जिरायना दं। सानसुमै फसल लाइट होआखैबा होथो दे। आधा घन्टाल' थागोन आं, आधा घन्टा। सोर फैयो र'? ओंखाम जाखांबायना सार? सार निरन्जय ओंखाम जाखांबाय? ओंखाम जाखांबाय नामा? डिउटियाव दं होनदों, बहा ओंखाम मोनजानो ना? सरि दै सोंफ्लांदों आं, डिउटि थानाय बहा ओंखाम मोनजानो ना होमबा? ओंखाम जाबाय नामा होनदों सानसुमै फसल? जाखांबाय। स्कुलाव दं। आंखौ फोरोंदे, आंबो रोङा देनां। मा ओंख्रि जाखो? सबाय जादों, सबाय खारै। र' दै, ब्रेक टाइम अभार जाबाय। दे दसेबो फैनायनि थाखाय दै, थेंक इउ। स्रि स्रि खारजोबफिनबाय 7 जोन फैनानै। नों FG आं 5G। सोर दं कमेन्ट हरदो दे। गोमसार अफिसियेल लाइक देन। थेंक इउ मिस्टार गोमसार। आंनो दंखायोआनो भिडिअ नायबाय थायोआनो आङो सम मोनबा गोमसारनिखौ प्रफाइल सोलायना होदोथ' ओंखायनो गम मोनाखै आं। आरो फेसबुकआवबो नायबाय थायो। मा ओंख्रि जाखो? सबाय खारै। प्रफाइल सोलायना होनानै मिनिदो दा। सिना हाखानाय मानसि सिनायै जाथारदां मैया। माबोरै खबर गोमसार? ओंखाम जाखांबाय नामा? सानसुमै अफिसारा अनानै दङ दे।
आंबो फार्स्ट बा नोंनि एलबिआव मैया नंगौ नामा थेवबाबोथ' नों खमसे आंखौ सिनायोना खोन्थाथ' हरनांगो एबा प्रफाइल सोलायखोमाना दोननानै पात्ता मोनि खालामदां बे उनाव हाबैना नायफिनबासो होननानै बेखिन्थु आङो गोमसार सिनाय हानाय मोनदो नामखौ ओमफ्राय ओजा मानसिखौ सिनाय मोनाखै बिदि जादों इमान बेलेग नुयो फट'आव माबा सिख्लाफोर फोथायनो हासिगोन दसलै बेलेग जानानै गोमसारा खामानि गैया नामा दिनै दङ थांना फैबाय ओंखाम जानो ओमफ्राय दा थांफिनगोन दसे थानानै लागाव दारागाव होनलाय बेलेग नुथारदोंथ' सिख्लाफोर फोथायनो हासिगोन बेलेग नालाय आं फेसबुकनि लाइभआवबो नायबाय थायोआनो गेजेर गावनिखौ मैयायो सिनाखि जाना फैनानै आं लाइभबो होबाय थायाना मैया होबाय सम मोनबा जिरायनो होसोयो ओमफ्राय वाच टाइमा खमिलांबाय थादो ओमफ्राय भिडिअ बानायनो सानखालि अखा हायो फोथायनांसिगोन र' दुर्गा फुजायाव लागावदो ब्लु होलाय सानसुमैखौ लोगो हे सानसुमैनाबो दङ नोङो थेबाबो होनानै दे सानसुमैखौ गोदान सानदों नामा होबाय दे होबाय लाइभ होबाय थानांगौ नङाबा खमायो एम्बिसना हरग्रा थाबाथ' होसिगोनलाय मा नाम नोंना आंना फेसबुकआव बेनो फेसबुकआव गावजों लोगो दङ दस' प्रिया बर'आलाय सिनायबाय मिनिट जाबाय आधा घन्टाल' थानोसै सिनायबायना सिनायबाय दासो बेलेग नुदों नामा आंखौबो नुदोथ' एसे नंगौ नामा राखावखाव मोगथाङाव राखावखाव नै ओमफ्राय फट'आवल' एसे बोरैबा जुदि देलायफ्लाङोबा होनलाय नङाबाथ' गिनासो खारगोन नोंसोर आंखौ मोगथाङाव नुयोबा सानसुमैयाथ' गिनानै बियो मोनसे खुन्थिनानै थाहैनानै मानसिफ्रा दङ साब्रैमानि कमेन्ट हरनो बाखायो आरो नंगौ नामा आंखौ गिना खारगोनथ' आरो समायना नुयो दे जाहोनाङा बाराद्राय
जावनो हामा दुर्गा फुजा खाथि सफैदोंना जावनो हामा गिना खारो नामा गिना खारगोनथ' र' ओमफ्राय गोमसारनाया अबावमोनलाय न'आ खोन्थानो हागोन नामा नोंलाय ओरैसो होनलाय मैया खोन्थादो बावबाय आं मैया होनदोंमोन ना गहपुरनि बायदि नुवाखै आं नोंखौ बाक्सानि नांदेरनाय बायदि मोनबाय थादों कमेन्ट हरा मानो CID जाना दं CID थानांगो CIDबो खासिबाबो थानांगौ र' CID थायाबालाय सिखावा बांद्रायगोन र' CID थानांगो आंनि लाइफआव बांसिन CID बांसिनखा मैया खिथानायखौनो बावलायबाय गोसोआव थाबाय दे गहपुर माहायथो नुदो माने नै हाया दा गोमसार गहपुरनि नों माहायनिथो माबानि बाक्सानि नांदेरनाय होनलाय माथो थाखोमा थादों नोंलाय ओंखायनो नायखोमागासिनो नोंखौ कमेन्ट हराखै नंगौ नामा थाखोमायाखै आं थाखोमायाखै मानो इदि बुङो होनलाय थाखोमायाखै आं थाखोमायाखै दे सिदा जिरायबाय आं ओइ ओंखारनो बायो दानिया आङो थांजोब्बाय गोमसाराबो गिना खारबाय खोमा मोदै बायदि आरो बिदिया गिनाखाय सैमाया मोजांथार माथो अबाव सैमा नुखो अबाव सैमा नुखो सैमाया लुसि SMD ब्लग चेनेल हाय आगै न्यू फ्रेन्ड फार्स्ट टाइम इउ आर SMD फार्स्ट फैदों लाइफआव सिगां फैदों खोमा दं खनसे थेंक इउ दे फैनायनि थाखाय खाराखै सना दं जायगायाव सानसुमैया जोंहा अन दंगासिनो नोंनि भिडिअ दं माथो आंनि भिडिअथ' मानै दं अबे मासेखौ सोंदो गिदिरखौ सोंदो ना खोमोन ज्राव ज्रावखौ सोंदो फ्रेन्ड दंना गैया दं खोमा दंबायदि मोनदां SMD हेलौ
SMD माथो हरदों नोंखौ गोमसारा लोगो जादो दे लोगो गैयाबा गोमसार बन्धु थगायबाय आरोना नों आंखौ आयु गोमसारा मानो थगायखो SM खोलाय मानो थगायगारखो नों सायाव इबे इनि नामा लुसि आरो आवगायनि मासेया इबि SMD बुंलाय होनदो आइदि माबा आइदि थगायदोनो दे हमा हरना दोन आंबो हरगोन कमेन्ट खालाम गोमसारखौ कमेन्ट खालामनो थिनदों आं LB होग्रोनि एसिउ होखांना हरगोन दे लाइभ होनो नागिरदों गोमसारा नों लाइभ होनसैबा होमबा दोननोसै मा होनो SMD सानसुमै अफिसियेलजों लोगो गैयाबा लोगो जादो सानसुमै अफिसियेलाबो लोगो जानो हागोन गोमसारा लाइभ होनसै नामा उन्दुनो ओंखारदों नामा गथ' इदि होननायानो जादों बरिं जाया नामा हारसिं जायो लोगो खालामदो आगै दे नोंजों लोगो गैया जागोन दे भिडिअ कमेन्ट खालामना दोन नै माबा जेराव माबा लाइभ होदोंमोन ना बेफोरावबो खालामना दोनना जागोन दे भिडिअखौ नायनानैसो कमेन्ट खालाम माबा आरो माबाफिन आं जाफिनो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ हेंगारबा नेक्स्ट भिडिअ हगारनायाव जुदि नायोबा होमबानिया माबाफिनो आरोना गोमोरना थानाया ओमफ्राय
आं भिडिअखौ नुनाय जायाना सानसुमा काम जइन मेसेज सानसुमि अफिसियेलाबो जानांगोन र' माबाजों MDMजों सानसुमै अफिसियेलाबो लोगो जानो हागोन दे नोंखौ नुनानै LB होनो बावबाय एश डायलगा मा डायलग होनो रोंखागोनलाय नोंखौ नुनानैनो LB होनो बाबाय होनो गासिबो सानसुमा लोगोखा नोंजों आं दंखायो खोमा खालामखायो मिथिनानै माबा जानो दालाय भिडिअ बानायखांनायनि साननै ना सानसे थानानैथ' मबाइल गेजेराव गाना होनानै मबाइल माबाया गावदो टेम्पारा लुसिया साराय तिनस' नामा नांबावगौमोनलै ओमफ्राय दा आरो नै सारे सारिस' नांबावगौ जाफिनलायबाय खमायजोबनानै बासिबायसो आं बेखारसो खोमा इउटुबाबो आथिङा दैमोन जाजोबदोलै दै गोजा जागायानो खामानियानो दैनिल' आधा घन्टा जाबाय दोनसै खोमा ना दोननाङा रायजोफोर आथिखां होनलाय आरो गोमसारा होनोबा होदो आंबो थांगोन दे खिन्थु मोखां देखायनांगोन दे लाइभ फैबा ओरैया जाया इयाव होनलाय ओरैसै सानसुमैखौ सोंहरदों गोमसारा लोगो दंना गैया होननानै खोन्थाहरदो दे HB बड' अफिसियेल हेलौ हाय लाइक होदो दे HB हेल' सानसुमै होनदों सानसुमैखौ लोगो गैयाबा लोगो जालायजोबदो दे सानसुमैजों नोंथांमोना जुदि बाथौ धोरोमबा लोगो जादो आर'जसो होयो बांसिन बेसे इयार्स जाखो नों आयौ माखौबासो सोंबाय नोंनिसाय गिदिर आङो जानांगोनलै गोमसार नोंसायबो गिदिर आङो बुरिबाय हाथायानो गनसिसोर' खानसौआ दे आंनि महरखौ नायनानै बेसे बायदि मोनो दे खोन्थालाय गोमसार होमबाना आं राइट सिन होनो हागोन आं राइट सिन होनो हागोन आं हेडमास्टार बायदि होनलाय मालिकआ मा मानसि बर' बर'लै बर'बाबो बर' सिनायथि लाया बर'नि ड्रेस गाना सानसुमैया 27 लिरनो हरबाय नै आंनि बेसेखौ दे एबार गोमसारा बेसे लिरनो हरो
होनदों आयु एफा गोबाव साननायानो बैसो खिथानायानो 8 जन दंखायोदस' माथो कमेन्टखौनो हरा आं मोखां देखाया लाजिलायो एक्स गामसा ओइ आब' मा खालामदो दङ एलबि होना नायदों र' मानसि जाना जायाना मानसिया दङ ओमफ्राय सिआइडिफोरा बांसिन दङ होनलाय हामा मोना दै सिआइडिफोर नोंना बेसे बैसो जाखो नानि आयु आदा गोमसार देलाय आंनि महरखौ नायना बुंलाय आं बेसे जाथावथाव नोंसायाबो देरसिन जागोन आं नोंथ' उन्दैसो फंबायसो लिंनांसिगोन इदिनो जायो सबबो आंखौ नानि होनसै नानि होनबाथाय उनाव बैसोखौ मिथिबा आयौ होनना बादावलायसिगोन ओमफ्राय उनावसो आब' होनसिगोन नोंबो आब' होनखा दानो होनलाय एक्स गामसाया 22 होनदों ओमफ्राय सानसुमै अफिसियेला 27 होनगासिनो खननै जाबाय खिथा मा बारनो आयु मा बारसोनो दे बुंलाय आंनि महरखौ नायना बुंलाय खेबसे मानसिफ्रा आंखौ मानो बैसो सोंबाय थायो आंनो बेलेगखौ सोङा दास' नोंखारा आं बिदिबा रागाखौ नुनानै सोंखायो गेरेन्टिखा रागाखौ नुनानै सोंखायो गोमसारा 20 होनदों एफा गाहाम दोनबाय ओमफ्राय 22 ना आब' होनदों एक्स गामसाया सानसुमै अफिसियेला खनथाम जाबाय खनथाम 27 होननाया सानसुमै अफिसियेलखौ खुलुमदो नोंसोर गासैबो सानसुमै अफिसियेलखौ ओरै खुलुमदो बैगानिक खोमा बैगानिक सानसुमै अफिसियेला बैगानिकनो सानसुमै अफिसियेल केव होनलाय रिंखां बसुमतारी आंनिबा 35 जाबायना आब' मा होनो आयु इनियाथ' माबा बेसेबा गाखोबाय गोजौआवसो थांबाय ओमफ्राय ओइ आब' नों माहायनिलै होनदों आं बाक्सानि एक्स गामसा सना आब'नो सानसुमैखौसो खुलुम सानसुमैया बिगियानिक सानसुमैना फिउ ओरै सानसुमैनिया ओरै एक्स गामसा लोगो जानि फै दे लोगो जादो दे सानसुमै अफिसियेलनिया जादों एकेबारे राइटखा रायजोफोर 7 जन रायजोफोर दे खिथा फाग्लि 27 एक्स गामसा आंनो माहाय नोङो माहाय थायो गुवाहाटी थायो आङो गोमसारा आदाया फंबाया दाबो फोथायाखै 27 खर'आ सिदाला मबाइलाव इस बेनिफ्राय रिंखां बसुमतारी हेलौ आब' मा ओंख्रि जानाय आङो सबाइ खारै जादों सबाइ खारै गोसोमथार आं नुजानो बानाय जादों
फन नाम्बार मोनगोन नामा? औ फन नाम्बार होथ'नो हाया। निमाहा हो आंखौ। निमाहा हो आंखो रिंखांना एक्स गामसा। औ रिंखां आब'आ हाबा जाबाय नामा? आयु 27 जाबाय। प्लिज खिन्थाना आब' सना मानो नांगौ हाबा जानाय जायखिलाय? आं लाइफसो होदो हाबा जानाय जायखि खिथानो फैयाखैथ' आङो। देनां मिथिगोन दे होनलाय। आघोन मांखोआव मिथिगोन होनलाय। नोंनि फुल बडिखौ खोन्थाहरलाय। मा कमेन्ट लिरदोंलै फंबायफोरालाय? खर'आसो मानसाजोब्बाय आंनि। सा रे गा मा पा धा नि सा सा नि पा था एक्स गामसा साबधान माथो कमेन्टबो हरजाया भिडिअ'आ कमेन्ट अफ गोजा। कमेन्ट अन खालामना ला। गेजेर गेजेर हारसिंनो अफ जायो। आंनियाबो खाथि खाथि भिडिअ' बिदिनो जाफैबाय थायो। आंसो अन खालामफिननालाय। एक्स गामसा बिके गाम भिडिअ' नायनि लाइभ टुगेदार फैनो लाइभ टुगेदार गोमसार नाम्बारानो गैया बहा लाइभ टुगेदार मोनलाबायनो। मारै बिदि जाखो माने बुजायासै आं। र' मालाबा अके गोमसार लाइभ टुगेदार फैबा बांसिन मानसि जागोन जोंना। खासेया लाबोनि होनलाय जागोन। नोंनि नामा होनलाय जा खिथाखाबाय आरो आं बिदि जाखायो आरो बिदि सोंखायो आरोना खायसे खायसे ओरैसै।
आंनाव SMS हरना दोन फेसबुकआव अके दे कमेन्ट हरना दोनो सोर नांगौ ओमफ्राय आं LB होनोसै बाय अके दे होदो खनसे मेसेज हरफिननाय आं माबाखौ लाखिफिनदोंमोन